हेलौ लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो गोदान बोसोरनि बराय हरनाय जाबाय। आं आनान गसाइनिसिम आरज गाबहरो जे नोंथांमोना जिउआव दावगालांनो हायो आरो नोंथांमोननि नखराबो जौगानो हायो। आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। अब्ला थौदो भिडिअखौ जागायनोसै। गोसो थोलायनायालाय मा? बियो माब्लाबाबो, जेरावबो आरो सोरखौबाब्लाबो जानो हागौ। नाथाय बयनिख्रुइबो गोब्राब जायो बेखौ फोरमायना होनाया एबा बुजायना होनाया। गोसोनि खोथाखौ सालाय बिजौ लाबोनो थाखाय गोबां बोसोर जालाङो। माब्लाबा गोसोआ बे जेंनायाव नांना थायोदि बियोबा आंखौ मोजां मोनोना मोना होननानै। बेबायदिनि थाखायनो गोनांथि जायो बै फावफोरखौ बुजिनो थाखाय जायफोर आगोलावनो गोसो थोलायनाय दङना गैया बिनि संकेतखौ होग्रोयो। गासै गोसो थोलायग्राफोरानो गावनियाव माबा सोलायनायखौथ' हमदांनो मोनखायो जानांगौ। जायखौ नोंथाङा मोजां मोनो बै मानसिया जेब्लानो नोंथांनि सिगाङाव फैयो, नोंथांनि सोलेरारि हाव-भावफोरा हरखाबै सोलायलांनो हमो। बेबायदिनो बै सासेनियाबो जायो खोमा जाय बिबो नोंथांखौ मोजां मोनो। नाथाय जानो हागौ बियो लुबैयोदि नोंथाङा आगोल फोरमायग्रोनायखौ। बांसिनानो लाइमोन सिख्लाफोराथ' बेबायदिखौ लुबैग्रोयो। बेबायदिब्ला फैदो बै 10 फावनि सोमोन्दै फोरमायनि जाय लाइमोन सिख्लाफोरनि गोसोनि जाथायखौ फोरमायो। जुदि हिनजावसाया गोबां मानसिफोरनि गेजेराव मात्र नोंथांखौल' रेसपन्स होयो, जुदि नोंथांनि बुंनायाव नोंथांनि थाखाय ड्रिंक लाबोयो, अब्ला मिथिना लादि बियो नोंथांखौनो मोजां मोनो। जुदि हिनजावसाया गले गले नोंथांजों खुद्रियो एबा नांलायो नाथाय नोंथांखौ हारसिं एंगारा, अब्ला मिथिना लादि बियो नोंथांखौनो मोजां मोनो। नोंथांनि बेबायदि जक्स जायखौ नोंथाङाबो गाव मिनिनो ओंखारा, नाथाय बियो बेफोर जक्सखौ खोनानानै मिनिग्लाबोबा, अब्ला बियो नोंथांखौ इमप्रेस जादों। जुदि सोरबा हौवासाजों रायज्लायबाय थानायनि गेजेराव हिनजावसाया बिनि गेजेराव फैयो, अब्ला बिनि ओंथिया बियोदि बियो बैखौ मेगन खेबो एबा मोजां मोनो। हिनजावसाया जुदि गावनि खानाय बिलाइखौ गले गले फाहामबाय थायो एबा दांबाय थायो एबा गावनि खावलाय आरो गुसथिफोराव आसिफोरजों बिलिरना लायोब्ला, अब्ला बियो मोनसे संकेत जि बियो नोंथांखौ मेगन खेबदों एबा खेबगासिनो दं। जुदि हिनजावसाया नोंथांजों गोबाव समहालागै आइ कन्टेक्ट लाखियो आरो उनाव बियो गावनि नोजोरखौ एसे आलदायै नायख्लेंहरोब्ला, अब्ला मिथिना लादि बियो थारैनो नोंथांखौ मोननो लुबैयो। नोंथांखौ जेसेबां खेब लोगो मोनलायनाय समाव नोंथांखौ आलो गोजोनै स्राय मिनिनानै बरायोब्ला, अब्ला बियो नोंथांखौ थारैनो मोननो लुबैयो एबा नोंथांनि मोजां मोननायाव बियो थारैनो गोमोहाबबाय। जेब्ला हिनजावसाया नोंथांजों लोगोसे नांनायनिख्रुइ बांद्राय लोगोसे थानायनि बाहाना नागिरो, अब्ला बियो बिनि गोसो थोनायनि मोनसे संकेत। जुदि हिनजावसाया नोंथांनि फाफ्लियाव गावनि आखाइखौ होयो एबा नोंथांनि खाथि खाला थानायाव गोरोन्थियैनो नोंथांनि सोलेरखौ टाच खालामनाय बायदि हमदांहोयो, अब्ला बियो नोंथांनि थाखाय ग्रीन सिगनेल। जुदि सोरबा हिनजावसाया नोंथांखौ मोननो लुबैयो, अब्ला बियो एसेबांनो गावनि सोलेरनि हाव-भावफोरखौ दिन्थिगोन जेराव नोंथांनि नोजोरा बिनि फारसेथिं जायो। जुदि हिनजावसाया नोंथांनि खोमा सेराव फैनानै सेक्सि आन्दाजै लासैनो रायज्लायो, अब्ला मिथिना लादि
नोंथांखौ बियो नोजोर बोगासिनो दं। जुदि हिन्जावसाया नोंथांनि सिगाङाव गावनि आखाइफोरखौ हुब्लेनाय एबा राग खालामनायनि फाव दिन्थियो एबा गावनि सोलेरखौ गले गले टाच खालामो, जेरै गोदोनायाव, बिखायाव आखाइ बिलिरो, अब्ला बियो मोनसे संकेत जि नोंथाङा बिखौ बेरायनो थांनो लिंबोलाबो नोंथांखौ माना खालामनाय नङा। जुदि बियो नोंथांखौ मोजां मोनो, अब्ला नोंथांनि नायनायाव बियो गावनि जि, टप एबा कुर्ताफोरनि गुदामखौ फाहामनो हमगोन। अब्ला बेयो बिनोदि जायखिजाया हिन्जावसानि गोसोथोनायाव गोग्लैनायनि संकेत एबा फाव, आरो बेबादि आखु-फावफोरखौ नोंथाङा नुयोब्ला, बे खेबनि भेलेन्टाइनआव नोंथाङा बिखौ प्रप'जखौनो खालामथारना होदो। नङाब्ला बबेयावबा गोबाव दा जाथोंसै जे गुबुनासो लाखारनानै थांगोन। आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों होनना। मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। लोगोसे लाइक आरो शेयार कमेन्ट खालाम।